फना बुंहरबाय लांगोन दिल्लीयाव दा लाबबाय गामियाव बिबार बारियाव हाजार हाजार समायना समायना बिबार दंब्लाबो गलाबनिफ्राय साबसिन गैयानो थिग बेबायदिनो बे बुहुमावबो हाजार हाजार समायना समायना जायगा दंब्लाबो न'निफ्राय साबसिन गैयानो मिथिबाय बेनिखायनो आं नोंखौ न'आव लाबोनाय जाबायब्रा जेरै नाम एरै सेन्टे बाबा डायलगजों जाग्रा नुखायोहाय डायलग मास्टारसो जागोन नामासो बेलाय आइया दिल्लीयाव थांनानै रायजो जाहैनांगौब्ला साख्रि नागिरै नागिरै थाखानाय फैसायासो जोबजोबगौमोन माथो दाथ' गामियाव फैनानै अनेक थाखा बासायनानै दंना नै आदै माथो गोदानखौ लाबोमारबाय नामारा लाबोबायब्रा बा नोंलाय माथो लाबोनो थिनबाय थायो फै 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 खुलुमफै नोंमादै गोदानखौ सोर बेलाय आदानि फिसाला रिजार्भआव खारलांनायनि लेखा फरायनो न'आव दोनफैदां हामथारबाय साला खामानियाव थुसिनो मोजां जासिगोन खुलुम आयै जाबाय जाबाय बाबु जाबाय दे आफा खुनुरुखुम सप्ता खेबसेल' आदै मादै गाबज्रिफ्लाबाय थाथारदो नों बेनि उनाव जेखि जादोआलै ओंखायसो सालिया गोलोम बोथोरब्लाबो कम्बल खाख्ल'नानै मबाइल थेथे थाथा थुबाय थायोमोन केके खाखा मिनिलायबाय थायोमोन थांथों सालिया आंनिफ्राय साबसिन फिसाय मोना बियो थैब्लाबो आंदि गावखौ बेसेबां मोजां मोनोमोन अनोमोन नै फाग्लियासो हरदों नामा नै माथो आदा सिमांसोलाय हेलौ आदा औ दादिया औ आदा ओमफ्राय नोंखौ बोरैबा खोनादोंलां नंमारगौ दा नोंखौलै आदा मालाय मबाइलाव मोननाय हौवाजों खारफालांबाय ओमफ्राय लाइजामबो लिरना गालांबावदोंसो जामारबायसो होनबा गथ'नाया इसोर मा जातनि हिनजाव बे सयथिबो लासिंसिं माथो खालामबावनोब्रा आदा हरसे थाल्ला उन्दुनो हायाखिसै आं गोसोखांबाय बायनो ओमफ्राय दालाय माथो सानदों आंनाबो गोसोआ सोलायबायलै आदा सानथाम सानब्रैनि उनाव जुदि फैफिनोब्ला आं लाफिनगोन खिन्थु सानथाम सानब्रैनि गेजेराव फैफिनाब्ला आं लाफिननाय जानाय नंला मोजां सानदों मोजां थांखि आंबो खोनानानै बिराद दुखु मोनदोंलै आरो आं मोनसे थांखिबो लादों नों दाजाब दानख'आव माबायदि राफोदब्रा है केलकुलेटर नांलायालै आदा लिरनायावलाय हायो आदा गावनो आन्थाखौ ओमफ्राय मानोबामोन आं नोंनि दुखु गोनां जाथायखौ खोनानानै आं आंनि प्रजेक्टआव नोंखौ महरै बिफानाव सोनो नागिरदोंलै आरो बेजोंनो मानसि जानांसिगौ हामथारबायलै आदा इसोर जाथारबाय ओमफ्राय आदा फंसे खोथामोनलै मा बेलाय थारमाने आदा जोंना आदैया माबा रायलायनो होननानै दा जोंनाव फैनो नागिरदोंलै ओमफ्राय नोंबो अननानै एसे नुजाफैबानो जाबाय दे थांगोन दे खिन्थु नै आं क'क्राझाराव थांग्रोगोन क'क्राझारनि उनावहाय बेलासियाव सहैनाय जागोन दे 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 आदा दे दे होमबा दे बे सेन्टेफान फन बुनायदोलै जानाय नंला बेजों थाखाखौ लायफिननांसिगोन र' बुनाय नायनां नोंजों जानाय नंला आदा नोंजों खामानि गैला जोंनो फैसाखौ नांफिनसिगौ जों लायफिनसै हेल' मा सिरिब्रा सोर हमखो फनखौलाय आंसो हमदों हिन्जाव आंसो हमदों माने आंसो आं आलासि हमदों जाव आसोला बेथ' आलासि मोजां नंखाथारालै बे गोजामखौ मोनखो ना गोदानखौ मोनखो बेबा आसोला ओमफ्राय मा गावहालाय न' गैया दङ र' आं लेंहरनि नै
बहाय थांखो बियो? नै खोनायाखै? फन फैदों नै। बे समाव सोर फाग्लाया फन हरलायखोब्रा? थाखा फैसानिसो लेनदेन नङाथ'। थांगौ र'। नै हेल'। बोरै जाखोब्रा सेन्टेबा आदा? बेसेबां थगाय दोनबावनो सानखो? जाखाला बे खामानिया। जों बाजैखौ नायथावथाव, फैसाखौ लायफिनसैलै। हाब बिदि नङालै बिमल फंबाय। आरो जाथ्राबा आदा जों हयले मानिलालै गावबुरानावसो नालिस होगोनसो जोङो। सप्तासेसो नायथ'बावदोब्रा। दा नोंबा जेबो गोदान दंफैना। साननै सानथामसो नेबावदो, हरजोबफिनथारगोन आङो। हाय एफा गोबाव नेबोबाय थाबाय, सानथामसोखौ मानो नेनो हाया जानांगौ जाखो? गोदान सोदान मा थाखा फैसानिल' लेनदेन खोनाबाय थाखो आंलाय? मानसिया देवान मारसोनदां। नंमारगौ बिगुरा, हिनजाव गदाय लाबोमारबाय। बेथाखौ थांनानै थगाय देवानि खालामनानै जाग्राखौसो खिन्थाना हैना हिनजाव गोदानखौ थांफिन होदोलै। बारा खेला गैयालै आंजों। ना मा होनो थेबगां? र' सुमल, नांथ'ला। एसे खुदै मनबावनानै थाथारबावदो। बेथाखौ न' बां एरखुजोबनानै लाबोगोन। बाराबा खाथेर गैयालै। जाथाराबालाय माथो, ओरैनो हगारा जोंबो। जिरायदो। जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा, जोबोद लाजिथावनि बाथ्रा। जोंनि बर' समाजाव बेबायदि थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोगासिनो दं। सोरबाया बिसि फिसाखौ गारनानै, सोरबाया उन्दै गथ'फोरखौ नागारनानै सोरजोंबा खारफालांनाय, सोरजोंबा दोनखारलांनाय, आमिना थामिना बुथारहैजानाय गोबां खोनाबाय। नै दिनैबो बेबायदि थासारिया दारिया आदैनावबो नांफैबाय। घटनाया मबाइलजों जादों होननानै मबाइलखौ दुसिनानै लाब गैया। गावबागाव गोसोआसो। आजिरा मोननाय फोरोंगिरि हिसाबै आंबो मबाइलखौ बाहायनो मोननानै मबाइलनि बानजायनायखौ मोजाङै मिथिगौ। मा खालामनो, दुध भाग्य, जा जानानै थांबाय। दारिया आदै, दालाय नों मा बुंनो सानदों? नागिरनायनि बेबस्था लादों ना मा सानदों? मालाय गोसो जानानै थांखाथारनायखौलाय बहा नागिरना मोनोब्रा आदै आरो मादैमोन। आरो नागिरनो मालाय माजों नागिरनो? गारि मथर गैया, थाखा थाइसेबो गैया। जा एसे दंमोन बेखौबो लानानै थांजोबखादों गावनो। नोंनाबो जाद्रायाखैहाय आदै दारिया। बोसोरथाम बोसोरब्रै जालायलांबाय, दाबो गथ'नि मोखां नुवा। मानो होनबा गथ' गथाय थायोब्ला बिमा बिफानि गोसोआ एसे आलादा जायो। जुलि लानाय हाबा जानायखौनो गथ' गथायफोरनि ओंखाम ओंख्रि गेलेनायसो सानथारबायहाय। आजिखालिनि मानसिफ्रा थाल्ला बुजिथारला। नङाबा गथ' गथाय गैला, फिसायाबो सोरांबानो खामानियाव थांसै। बिसिया हारसिं जाबाय न'आव, मा खालामनानै थानो, बे मबाइलजोंनो दिन थांसै। बिदियावनो बिदि जालांबाय। दिनैनि दिन गखा लालां, जि गोदै गोबाब बाथ्रा खोनासंनांसिगोन आं। अरजाला, बन्थ मुरा बादिल' सिरि दल' जिरायनानै खोनासंबाय थानोसै आं। बाथ्राया जेसेबांनो बुङो एसेबांनो लावो। आं गेजेरनि जानानै फंसे खोथा बुंसै आदा दारिया। जुदि बाजैया सानथाम सानब्रैजों फैफिनोब्ला नों मा खालामगोन? लाफिनगोन ना लाफिना? मानगोनां रायजोफोर, आंनि गोसोआ सोलायबाय आरो बे बाथ्राखौ आङो दहायनि बे आदानि सिगाङावनो खिथाखांखाबाय। जुदि सप्ता खनसेनि गेजेराव फैफिनोब्ला आं बेखौ बोजबनाय जागोन, नाथाय सप्ता खनसेनि बारा जायोब्ला आं बेखौ जायगा होनाय जानाय नंला। माथो बिदिसो जानांगौ दा आगैदारिया, गोसोफ्रा गोरानो। बे हिनजावा फैफिनबायोब्लाथ' आंनिबा जोंनि गामियावनो सोनो नांला। मानोना बे दस्रा हौवाजों हाबा जानो होननानै थांखाथारबाय, लाइजामावनो लिरना गालांखाथारबाय। रलै बिहामजोफोर,
नोंसिना बाथाय बाराद्राय गोथौ गोथौ लांदेथारो जोंहा समाज दं समाजासो बिजिरगोन खोथाथाय खोथा बिहामजोआ दा मोनसे उनाव फैफिनोब्ला आं हाबा लायाखै होननानै बुंफैब्ला नों मा खालामगोन बाथ्राया बयनाबो सैथो आं खोनासंजोब्बाय दा नोंथांमोननि गेजेराव आं फंसेल' बाथ्रा बुंनोसै बाथ्राया बेनो जाहैबाय मा मानसिफ्रा मबाइल गोमायोब्ला पुलिस थानाव थांनानै इनफरमेसन होयो माने गावनि लाइफ सेफटिनि थाखाय थिग बेबादिनो दारिया खामसावनि बेलायावबो आं फंसे बाथ्रा बुंनो नागिरदों बिथांखौबो बिथांनि जाथायखौबो लानानै ससियेल मिडियायाव हगारनांगौ जाहाथे बयबो खोनानानै नुनानै बिथांनिसिम खौरां फैयो आरोखि बाथ्राया जायाखै होमबा हगारनांगौ आदा हगारनांगौ हगारजायो मोजां जागोनथ' हगारनांगौ दानो हगारथारनांगौ थैदोलै माब्रै बुंनांगौला आं केमेरायावबा आंजों खि जागोनलै बेयो थ' होनब्ला बबेथिं लायो दिनै दानो हगारथारनांगौ होमब्ला बिदिनो जालायथ'बाय थांलायनो हासिगोन आंनि बेखौ एसे मबाइलाव केमेरा लायनोसै दे होमबा जाबायना आसोल मोदोम दामोलै दालाजिखा हाब माब्रै बुंनांगौब्रा जाबाय रेडि आं रोंलायलाङालै जागोनब्रा बेखौ सिन्था खालामनाङानो आं फोरोंगोन आं एकचुवेलि बुंथ'वाखै दै ए दे रेडि जाबाय रेडि एक्सन बुंदो दे जाबाय रेडि र' आदा र' ओमफ्राय बिदि ससियेल मिडियायाव हगारनानै आंहा हिनजाव गदाय मोनफिनाबालाय आंहा जि हिनजाव गदाय लाफिननो गोसोथार बोसोर गियान उन्दैफोर खांनो गोसोथार आंहा मा जानांगौ दे बिदिब्ला साला दासो गथ' खांनायनि सिमां नुदों बे एबार जाथायबाय दे ओमफ्राय एसे दुखुजों थांदोलै माबाजों थाङोबा कमेडिजों थाङोबा मानसिफ्रा बारा फोथायनाय नङा खुलुमबाय रायजो राजाफोर आइफोर आफाफोर बिदा फंबाय बिब' बिनानावफोर आंनि मुङा दानस्लें नार्जारि ओरैनो आंखौ गामियाव दारिया खामसाव होनोब्ला बांसिन मोनथियो गामिनि मुङा जाहैबाय दाखिन्थाफारा बाथ्राया जाहैबाय दाख्लै आंनि हिनजावा मबाइल टु मबाइल प्लास माइनास जालायनानै नाम्बार मोनलायनानै सोरबा हौवाजों खारफालाङो आंनि हिनजावा आदै मद' बिखा फांदां जानजि सेरे खानाय रुंबां गुस्थि बालेबलेब मेगन बेरस्रांस्रां ओरैबादि नायनो समायनाखा रायजोफोर आरो आंनि हिनजावा ओरैबादि गुफुर गावदांदां नोगोर नायनो समायनाखा रायजो राजाफोर सुन्दुरि आंनि बुरि फैफिनदोलै आं नोंखौ नेगासिनो दङ सानथाम सानब्रैनि गेजेराव फैफिनोब्ला आं नोंखौ बजबसिगोन सुन्दुरि राव राव गथ' गथाय खांनानै नोंजों रायजो जानो सिमां दंमोन आंहा मानो गाबलाबायखोब्रा जाबायबो मोजां जाबाय दा बुंनाया थि जाखादों बेटाखौ दानो इदिट जागोन बियो हजोंहाय नुहैयोब्ला फुरा सिरियासजों गाबनो नंखाबाय बियो रायजो राजाफोर आइफोर आफाफोर बिदा फंबाय बिब' बिनानावफोर आंनि मुङा दानस्लें नार्जारि ओरैनो आंखौ गामियाव दारिया खामसाव होनोब्ला बांसिन मोनथियो गामिनि मुङा जाहैबाय दाखिन्थाफारा बाथ्राया जाहैबाय दाख्लै आंनि हिनजावा सोरबा हौवाजों मबाइल टु मबाइल प्लास माइनास जालायनानै खारफालाङो सोरबाफोर मिथिनानै खोन्थाहरबा मा जानांगौ दे सोरनि आखल जाखो दे बे ओंखायनो दिल्लीयाव थांनो होनखाथारदोंमोन आङो इसोर सेन्टिफाया मिथियाबानो जाबाय आं स्कुलाव थांसैलै बाबा बाय बाय बाबा आदैनिफ्राय बोरै बाबायाव प्रमसन जाखो सरि आदै मादै बाय बाय गावसोर जिखि जालायदोआलै मिथिलाला बिबथैयालाय बिफानि समानखाना एखमबा आफाबो होनजायो एखमबा आदैबो होनजायोलै नङा बावरिफोर बे थांनाय गथ'आ बेनिनो फिसाला बे थगायसुलासो बेयो थगायसुला सोमब्र' फैबाय नों बावरिफोर बिसि गिबिखौ बुयै बुयै होखारहरबाय बियो आरो बेल' नङा बै गामिनि रान्दि बुरि बुरि पेन्सना थगाय थगाय जाजोब्बाय अरुणादय स्किमनो
बेखौबो होगोन होननानै जाजोब्बाय थगायनानै खम देवानि नङा बियो आंनि फिसालानि साख्रि होगोन होननानै 1 लाख थाखा लायदों बियो बेखौबो गैया दिनैसिम हराखै बेखौसो लांनो फैदां बावरिफोर आरो नों बिराद मोजां जाम्ब्र फैबाय बावरिफोर ओइ नोंसोरहा आंनि न'आव फैनानै बेबायदि आग्रान दारस' बाथ्रा बुंफैनो आं माला नोंनिफ्राय थाखा जाखो बेखौलाय नोंसो ब्रा ब्रा जासिफैदों दा आंनि फिसालानो साख्रि थाबायनानै होदोलै बेखार जाथारबाय होननानै आं माला नोंनिफ्राय थाखा लाखो हा हे गसाय बबे न'खराव सफैफ्लांखो आङो दाखालि फनाव खोनाबाय आङो थाखा फैसानि लेनदेन दाबो न'आव फैना बिफैजाबाय नोंगौ बावरिफोर नों खोनानाय बाथ्राया सैथोथार बेहा गोबां थाखा फैसानि लेनदेन दङ स्किम मावनो होनै गोबां थाखा फैसा बियै सरकारनो हैनो होननानै लांदोंमोन खिन्थु आजिखालि सरकारा गोदान जाबाय खुंथायनि माबाया सोलायबाय सिस्टेमफ्रा सोलायबाय आगोलनि सरकारनियाव एफा एनै थाखा आं होनानै खामानि मोनदोंमोन साख्रिफोर मोनदोंमोन नाथाय दाना नियम निथि सोलायबाय थासारिया गोदान जाबाय ओंखायनो बिदिजों जाला थाखा फैसानिल' फैनाया असानसेयावसो गबोनांसिगोन नामाहाय आंनि जिउआ जाबाय दे आदि खेबा जाबाय आंनाव 5 बिघा हा दं बेखौ फाननानै नोंनो हरजोबगोन आं न'खरावल' बेबायदि गरम खालामफैनो नाङा आंहा मानसि गोदान फैदों आरो नोंस्रा बेबायदि थाखा फैसा माबा माबि हेन थेन दिगदार फैबाय थायोलै आं मिथियालै साननै खिन्थु सेन्थेफा ओइ खुसेग्रा लाजाय मोखां साननैल' नागिर आं साननैल' सम होगोन आं दान मसिनि बोरायलाय मा सिस्टेमनि मानसिफोर बेलाय आं हराब्लाय मा खालामसै बेलाय गावनो होफैखादो फैसा फाग्ला थोस दाबो सानब्रैसोआनो जायाखै दारिया फन नागारबोनाया सानब्रैसोनि गेजेराव फैफिनोब्ला दारिया आजावफिननायनि खोथा बुंदों नंमारगौ गोजाननि हाजोखौ समायना नुहुरो होननाय रावा फिसा न'खरानो गोजोन न'खर होननाय बाथ्राया जानाय नंला रायजा हान्जाबाबो दारिया खामसावखौनो आथिं हरफिननांसिगोन मा जाखो बेहा मा एथ' खोनानो हाबैखो बोरैबासो सानबाय नामा बेलाय मानो बेग लाबोलायखो सुन्दरि मा थांनो नागिरदों नोङो थाला आङो बे न'आव मानो आं थाला हा बे न'आव सान्थि जानाय नङा मानो सान्थि जाया मा जादों थादो जेबो जायाखै ना मा बहा थांनो नागिरदों सुन्दरि बहा थांनो नागिरदोंलाय आंनि गोसोआ सोलायबायथ' सुन्दरि बहा थांनो नागिरदों नोङो हा ओइ सुन्दरि दा थांनो ना थांनो नाङा जेरावबो ओइ सुन्दरि बहा थांनो नोंलाय थोच बहा थांमारनो नागिरखो नोंलाय आंनि गोसोआ सोलायबायथ' सुन्दरि ओइ सुन्दरि थांफिननोसो नागिरखो ना माखो बेलाय सुन्दरि ससियेल मिडियायाव हगारनाया मोजां जासिगोनलै आंना दुगानो सानब्रैसोनि उनाव फैयाब्ला लानाय जानाय नंला होनगुलायबाय आङो माथो दाना गोसोखांनायानो थाबथानोसो रोंला जाखो जारला सोंबायलां बे आदा सिमांनो बुद्धिया बारा थिग जायाखिसैगोनलै मोजांखौ फोरोंखोना गाज्रिखौ फोरोंखो बियो ओइ दारिया भाई मा खालामदों नै माथो मानसियाबो माथो आदा सोलाय है बावनो ओरैनो उरां फारां जिरायलाबायदोंलां बारा सिन्था खालामबाय थानो नाङालै फंबाय आं मैया रायलायनाय जाखाबायना माथो सिन्था खालामबावखो जयेन जाब्लानो जाबाय नंगौ आं माला जायो नंगौ जयेना आं खबर हरगोन हामथारबायलै आदा जाथारबाय इस बेथ' जाखाबायब्रा जयेन जाहैबानो जाबाय आरो ओमफ्राय जों मैया हगारनाया नुजोब्बाय बे गावनि गोसोआ जुदि मोजांब्ला नोंनि अननायखौ गोसोखाङोब्ला थानो हाया बियो फैफिनखाथारगोन बियो है फै दा फैसैलै आंहा बे खामानिखौ मोनबानो जाबाय साख्रियाथ' जाखाबाय ना माखौ सिन्था खालामबावखो बेखौलाय मा सिन्था खालामबाय थानांगौ जाखो मोनफिनखायो मेरला हिनजावखा थु साख्रिनि खुसियाव एसे माबाबाय दिनै एलकहलखौ होनदों होमबालाय थाङो जेखि समयसा फैयाबानो बेखौ हयले नागारा लानो फैदो गाखोदो